Chipkuli, chikapsa. Ayo. Bila showun dot, jinjai dia. Chirau mana bonnet tempu. Yo, microphone check, make it a microphone. Nila, soup munlang dah soup. Nombor dia soup panai dan. अच्छा है, good. Thank you. बारिश हो रहा था तो मन किया. Ini nombor. Nah ini kamu ni vlog ko be editing kalam gasna. Dosu na ho banjai deh. Good morning guys. Nay, nombor dia, मैगं सायगासिनो. Good morning. ओमफ्राय हादो नै माबा स्पेशल बानायनो नागिर मेगि ओरैनोथ' मोजां नङा जानो नाङा किन्तु आंनि स्टाइलनि दिनै नोंथांमोनानो दिन्थिगोन आं बोरै सारायखौ नुदोंना नुवाखै साराया फुरानासो आगोलनि दंखायोमोन मेगिखौ बोरै बानायनांगौ एकदम दस्रा स्टाइलनि खोन्थागोन आं इंग्रेडिएन्ट्सआ मा खोन्थाखानि आं बे जाहैबाय मटर ग्रीन मटर प्याज टमाटर फानलु डबल मैगी आरोखि सानैजों जागोन बेखौ बानायनाया आंना एसे स्टाइला डिफरेंट एसे दै दोनो होनबा मा होनो सुप मोनलोंखायो नालाय मोजां मोनो साइडआव पोच बेरे बुंजानाय पोच बिराद मोजां मोनखायो बरियाखा जानाय नाय दे आं नोंथांमोनानो देखायनि माबादि मैगी बानायो आं नोंदानि किचेनखौ सुरु खालामसै फार्स्टआव मटरखौ एवनानै लागोर थावजों एवोबा गोथावसिन मोनजायो मटरखौ ओरैनो दैयाव जब्ब होयोबा रुनायखौ बांद्राय मोजां मोना ओंखायनो थावजों एसे एवनानै लागोर खालि मा खालामनांगौ बेखौ थावआव जब्ब हरबानो जायो ओमफ्राय खोबनानै दोनदो बास नै मटरा रेडि जाबाय नै मटरखौ खांनानै दोनगोरबाय एवनानै ओमफ्राय बे सेम सारायावनो नोङो दै फुदुंदो ओमफ्राय दैखौ एसे बुरजा हो रानजोबैनि ओमफ्राय नोंना इंग्रेडिएन्ट्सआ मोनफा थांसिगोन फानलु बे जाहैबाय पियाज टमाटर 2 मिनिटनि थाखाय नङाबा 3 मिनिटनि थाखाय गरम जाहोगोर नै जोंना दैया गोदौबाय दा ओमफ्राय दाना मस्लाखौ मिक्स खालामदो जेबो एक्सट्रा मस्ला नाङा बे मैगीजों फैफाखानाय मोनसे बानायबा मोनसे मोननै बानायबा मोननै बे क्वान्टिटिखौ नोंसोर नायनांगोन ओमफ्राय दा मैगीखौ होनसै मैगीखौ मालाबाबो एकदम बांद्राय दारु बांद्राय रुयोबा एकदम गेब्लेजोबो जानो सुखुवा एसे गोरा दोननांगौ बेखौ दानो दाहोथ' लास्टआव होगोन बेखौ लास्टआव होयोबा एसे खुगायाव मोनजायो मोजांनो गथा आसला दाबो सिखाराखै बिसिनायाव दङ मेगि होननाय खोनाबा दानो होख्लायबोगोन नै अलमस्ट जासिगोन बियो दा ना ग्रीन पिसखौ होबाय जासिगोन जोंना मैगिया Hey, good morning. Good morning बोलो say good morning. क्या बन रहा है देखो महर? What is this? Wow. मैगिया जोंना रेडि जाबाय माबायदि जादों खोन्थाहरलै गोथाव नुखाबायना ओमफ्राय बाव गोजौआव पच होबावदो जेला प्लेटआव नोङो सार्भ खालामो होमबाथाय आरो मा बुंबावनो गोगोम जाखाबाय मैयाथ' आसामाव मेट्रिकनि रिजाल्ट्स होदों ओमफ्राय जायहा पास जाबाय ओमफ्राय मोजां मार्क्सजों पास जालांबाय बिसोरनो कंग्रेचुलेशन्स ओमफ्राय जायहा हायासै बे समाव बेटार लाक नेक्स्ट टाइम गोसो बायनाङा नेक्स्ट टाइम मोजाङै फरायनानै होफिनदो With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै नोंथांना मैगिया रेडि जाबाय साहाबो मोनलोंबाय ओमफ्राय जों साथामबो जागासिनो नानियाथ' बिराद जाखायोनि बेखौ बांद्राय जानो नाङा एकनबा वान्स इन अ ब्लू मुन जानांगौ जोंबो बिदिनो मासाव खनसे बिदिल' जायो बे बुस्थुआ बांद्राय मोजां नङा उन्दैफोरनि थाखाय ओंखायनो गिदिरफोरनिबो थाखायबो
बांद्राय जानो नाङा मेगिखौ दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो स्टार्ट खालामबाय नायलांदो नोंथांमोना जों साहा लोंगोन दिनै दे फाइनाली नै जोंना जानोसै पेशेंस पेशेंस अभी यहाँ से गिराओ मेहर स्लोली ये वेरी नाइस हाई फाइव इन्होंने कर दिया फिर से अभी नहीं थोड़ी देर बाद खेलेंगे ओके बहुत पेशेंस लगता है इसको फाइनली नहीं कुछ खालामबाय दे फुङाव से हाय दूध आ गया इनो नानिया जों खानैसिन नांगौ दिनै बेनिखौ नारेंखल बिदै मोनलोंलायबाय मोजाङै लोंबाय थानांगौ हायोबा सामफ्रामबो बढ़िया नोंदिया मीठा बंगाल संगन और तेरा क्या है आज मीठा बंगाल भी है मेरा ड्रमस्टिक दाल चावल है मोइटा है छाछ हमारा फेवरेट मीठा बंगालाव दाव गोलैगोन नै नोंबाजिना रेडी जागासिनो ओमफ्राय नोंदाया किचेनखौ मैथा बांगालनि थाखाय लासिगोन ओमफ्राय मोनसे खोथा टेक्नोलॉजीया दाना जा बादि जाबाय नों जेराव थाया कन्टेक्ट खालामनो हायो मानसिफोरखौ जेराव थाया नों गानफोर दामनो हायो बैसागु होख्लायसै दे बैसागु ए बैहे दामहैगोन बैसागु बावसो दामदों किन्तु बैहे दामहैबाय जोंना खोनाबाय बैसागु दे आहा मैथा बांगाल होख्लायबाय दाख्लिनि मा खालामनानै दोनो बेखौ मैथा बांगालखौ सायनानै दाब्बायाव सोनानै फ्रिजआव दोनदों होमबानो जेबो जाया दाबो फ्रेशैनो दंखायो दा बेखौ दिनै दाउजों होख्लायनोसै माबायदि जायो नायनोसै दिनै मैथा बांगाल Cooking is an art, you know that? जाय कुकिंखौ एन्जय खालामो बिसोरसो मिन्थिगौ बैसागु बोथोरावलाय बे जाहैबाय नोम्बाजैना सजनाजों दालिजों गिथारलै आं बेखौ सामब्राम Chinmoy गिनांगौलै मोदोमफ्राव नांबायबायबा आखाइफ्राव नांबायबायबा जारला जागोनलै एक्चुअली सस मा गाननांगौ बेखौ माबायोबा ए गाना जोब्बाय माथो नै फेभारेट गान फैलायबाय आंना गाना खोनाबाय फेभारेट खांख्राइ खन'नाया जिबौ मोनबोदों एम्बु बंलायाबो हनै बारसिनबाय थादों एन्जय खालामनो रोंनांगौलै रायजोफोर गाव गावनो दुखु जायोबा देहाफ्राबो नस्थ' जायो ओंखायनो बेरेफुंजानि पार्कफ्राव नुवा होमबा मानसिफोरा मिनिलाबायो बेफोरबायदि मिनिनांगौ होमबा गोसोफ्रा स्रां जायो नै मैथा बांगाल होसनसै दे मासि जाल्ला मावनो रोङै हिन्जावफोरनो हाबा लाफ्लांबाय दाउआ एवखानाय दङ बेखौ उनाव होनसै बेखौ एवगासिनो दे खोबनानै दोनथ' दिनै बेखौ गैला नोंना फिसाजोआ खारलांबाय दस्रा हौवाजों नोंखौ होनबा आफानो मोजांलै हाबाब आसुगुर सिन्थाय लाना थांबायनो सनमानजों ए मैथा बांगाला जाबायलै दै होबाय
गोदौगोरथोंसै ओमफ्राय आसोलखौ जब्ब' दैयाव थब्ल'नानै स्रि थानाय बायदि बेबायदि थब्ल'नोसै दाउखौ लाइफआव मोननै जिनिस सोलोंबाय आं मोनहासयै जिनिसफोरखौ हास्थायनो नाङा दुखु जायो जा दं बेजोंनो खुसि थानांगौ मिनि खुसि थाबाय था एखनबा बोराबनाय गाज्रि मोनलायलायनाय थायो खिन्थु बेफोरखौ फिसा खालामनांगौ बांद्राय बिदियाव थाबा लाब गैया प्लास नोङो जेसेबां मिनि खुसि थागोन इसिबां नोङो रंजा बाजा संसार जालांगोन आरो मोनसे खोथा हिंसा होननाय बुस्थु बयनावबो दं एसे नङालाय बे बुस्थुआ मोजां नङा जेखुनु जाया जाथों बे बुस्थुआ माब्लाबाबो मोजां नङा ओंखायनो हिंसा खालामनायखौ गार नुबोबाय बिरादनो बेबादिखौ खिन्थु बे नोंथांमोननि उपरावसै नोंसोर फल' खालामना खालामा लाइफआ फोरोंलांगोन बयखौबो एनिवेज आंनाथ' मैथाजों दाउजों रेडि जागासिनो डायलगसै एसे बावहरबोनोसै ओमफ्राय हाबाब हालालां आंनि संनायखौ गोग्गोम जाखाबाय मैथाया दिनैना बिब'फ्रा नायदोंबा नोंनि फंबाया ओंखाम ओंख्रि मोजां संथारो मोनजालायबायलै जोंहा मैथा बांगालजों दाउजों आहा ओमफ्राय बिसिना बिमा फिसा जाहैबाय सजना जों दालिजों ओमफ्राय मैथा बांगाल एसे नोमबाजोंनो साइडआव दोन्दोंमोन जानाय नायथों होननानै कैसा नै जाखांबायलै मैथा बांगाला गोथाव जाथारदों गाज्रि नङा मोजां जाथारदों दिनै आसोला जागासिनो दाबो नानिखौ एसे खानाय सिननो नागिरदों गाबा दिनै मा जादों गाबगासिनो नै खानाय सिनजाया सिनजाया होननानै Nania gabbaiसा नानिया माबायदि नुदों साबसिन नुबाय ना खानाय सिनजाबाय दिनै गाबदों आसोला ओरैनोथ' गाबा जि लायाबालानो हा जानानै जोदों दा दे होमबालाय रायजोफोर दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दिनै सानडेथ' एसे रेस्ट लानोसै गाबोननिफ्राय अफिस दंफिनो नालाय ओंखायनो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye